गसाइगावआव गोबां बिबांनि गांजा हमदों। गसाइगाव पुलिसा स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै हमनो हादों गोबां बिबांनि गांजाखौ। NL01AB 7316 नम्बरनि कन्टेनार गारियाव लाबोनाय गांजाखौ हमनो हायो। हमनाय गांजाखौ गुवाहाटीनिफ्राय लाबोनानै सोनाब बेंगल फारसे थांनाय समावनो 31 नं राजा लामायाव गसाइगाव पुलिसा हमनो हायो। हमनाय गांजानि बेसेनखौ गोबां कौटि रां जागोन होननानै साननाय जादों। উপরে তো মাল রাখিছে পা চেম্বার করেছে না সব